Assam History GK Revision for Assam Competitive Exam नि थाखाय जोङो बेयाव नोंथांमोननि थाखाय मोन 10 GK रिभिजन लानानै फैदों। बेयो रिभिजन 1 जागोन। नोंथांमोना कुइसनखौ फारि फारि नायलांदो आरो एन्सारखौ होनो नाजादो। होमब्ला फैदो जोङो जागायनोसै। कुइसन नम्बर 1 आव दङ आसाम गोरोबथायाव सागान होनाय समाव भारतनि गाहाय मन्थ्रिया सोरमोन? Who was the Prime Minister of India at the time of signing the Assam Accord? बा मोनब्रै अपसननिफ्राय नोंथाङा बासिनानै लादो आरो आं होनाय एन्सारजों मिलायदो। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर D राजीव गान्धी। दानिया फैदो नेक्स्ट कुइसन। कुइसन नम्बर 2 आसाम गोरोबथानि थाखाय बबे रिफाइनारिखौ गायसननाय जादोंमोन? बा मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर C नुमलीगढ़खौ। दाना कुइसन नम्बर 3। कुइसन नम्बर 3 आव दङ आसाम गोरोबथानि फिथाइ महरै गाहायाव होनाय बबे हारिमुआरि फसंथाना जोनोम जादोंमोन? नोंथांमोना अपसननिफ्राय कारेक्ट एन्सारखौ बासिदो आरो आं होनाय एन्सारजों मिलायनो नाजादो। बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर D श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र। दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 4 जारिमिनारि आसाम गोरोबथाया सागान होजादोंमोन। दा हिस्टोरिक आसाम एकर्ड वाज साइन अन माला जादोंमोन आसाम गोरोबथाया? अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर A 15 आगस्ट 1985। दाना कुइसन नम्बर 5 1973 मायथाइयाव आसामनि राजथावनिखौ शिलंनिफ्राय दिसपुराव लांनाय जादोंमोन। बै समाव आसामनि गिबि मन्थ्रिया सोरमोन? In 1973, the capital of Assam was shipped from Shillong to Dispur. Who was the chief minister of the Assam at that time? मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर A शरद चन्द्र सिन्हा। कुइसन नम्बर 6 मणिराम देवानजों सोरखौ फासि होनाय जादोंमोन? Who was hanged with मणिराम देवान? बा मोनब्रै अपसननि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर B पियली बरुवा। नेक्स्ट कुइसन नम्बर 7 आसाम ओनसोलखौ बेंगल प्रेसिडेन्सिनिफ्राय आलादा खालामनाय जादोंमोन। बा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर A 1874 आव। नेक्स्ट कुइसन नम्बर 8 आव दङ 1828 मायथाइयाव आसामाव ब्रिटिश खुंथायनि बेरेखायै गिबिसिन बिग्रायखांनायखौ दैदेनदोंमोन। बा मोनब्रै अपसननि मादाव कारेक्ट एन्सारखौ नोंथाङा सायख'दो। कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर C गमदर कनवार। नेक्स्ट कुइसन नम्बर 9 भारतनि उदांस्रिनि समाव गाहायाव होनायफोरनि गेजेराव सोर आसामनि रायजो बेंगिरिमोन? Who among the following was the governor of Assam at the time of Indian independence? बा सोरमोन? मोनब्रै अपसन दंखायो बेनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर A सार आकबर हायदारि। दाना जोबथा कुइसन नम्बर 10 भारत नागार सोमावसारनायनि समाव कनकलता बरुवा आरो मुकुन्द काकतिखौ गावथारदोंमोन। माने बबे जायगायाव गावथारदोंमोन बेखौ बासिनांगौ। During the Quiet India movement, Konkolata Borua and Mukunda Kakoti were shot dead by the British police at बेखौ बयबो हाखागोन। होमबा बेनि कारेक्ट एन्सारखौ नायनानै लादो नोंथांमोन। कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नम्बर A गहपुर। बेखिनियावनो आङो नोंथांमोन सिगाङाव मोनसे आसाम हिस्ट्रि GK रिभिजन होबाय। दाना नेक्स्ट गाबोन आङो रिभिजन 2 खौ आरो इम्पर्टेन्ट कुइसन